रे तिप्रा मथदरेगा जॉइनिंग रा तिनी सिने योगदान खालामो तिनी ब पारानि नों तिनी बीजेपी तामा पद दं आं बीजेपी देरेगा आवा बुथ सदस्य बुथ सदस्य निनी लगे कयजना सदस्य लाई नों फाय त्रिपुरा मुथा बानारम फाय टोटल आने लगे 23 टा आं 24 टा लागै फाया त्रिपुरा मुथा 24 परिवार बुसुक बुटार ओ 24 परिवार बिसिया 54 बुटार सिर मेल फीमेल बुसुक दं चाला बुरै तो हिसाब खालाय ग्यां अच्छा हमबा हमाय तिनी चेयरमैन किसा सुनि मुसुव नों बाराय मा दं बीजेपी नि बरक नि द्रियो बानारम फाया नों तामानि मा दं बाखा अच्छा जलिया पंचायत नि अंगै तमाहने सिलेक्टर हिसाबै जेता त्रिपुरा मथा फायै आना कायसा जलिया पंचायत नि चेयरमैन हनै संसदा हला बक्तिनि जे जलिया पंचायत नि मो साधु कृष्ण पारा हलाय 3 नंबर वार्ड हलाय 4 नंबर वार्ड सॉरी हलाय ओ साधु कृष्ण पारानि तिनि 24 परिवारनि बिसिङा 54 टा भोटार बक जे फाइमानि बक हयतो अनेक अंगनि अनेक पार्टीनि बीजेपी नि फाइमानो सीपीएम नि फाइमानो कांग्रेस नि फाइमानो तफनो जों बंनो खाबाय खबाय तिनि जलिया पंचायत हयते जों बंनो लामसङो जों बिराद खानां हाबावनो दिनै जों बायजोयाव नंमानि बागै जेटा महाराष्ट्रनि इमांनो ग्रेटा त्रिपुरालेण्डना महाराष्ट्रनि इमांनो मोगथांखायनि बागै आं बावनो खोब आंनि पक्ष हयते बा जलिया पन्चायतनि आंनि त्रिपुरा मथानि दलनि हयते आं बावनो खोब खाबाय खबाय लामसङो हामबाय बुबाग्रा आयोग लथं त्रिपुरा मथा आयोग लथं बुबाग्रा आयोग लथं दिनै महाराष्ट्रनि इमांनो दायति मोगथां खालायनाय ग्रेटा त्रिपुरालेण्ड तारातारि सोनामनाय बुबाग्रा आयोग लथं बुबाग्रा आयोग लथं हामबाय